दिनै सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावख'नि लांगोनायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल जोङो जिरायदों आरो बे मावफुं मेलाव गोबां बाथ्रानि सायाव जोङो सावरायलायदों आरो सावरायलायनायनि गेजेरजों जों थांखिबो नाजावना लादों। सेथि जोङो बेयाव सावरायदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै दाफुंनायनि सायाव बिनि थाखाय मावनांगौ जि हाबाफोर से नम्बराव गामि आरो समस्ति दानाय आरो हेडक्वार्टार नटिफिकेसन होनाय बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जोङो दिनै रिजलिउसन लादों आरो सरकारखौ बिनि सायाव नारसिननो नागिरदों। बिनि उनाव नैथि खेबाव जाहैबाय मा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय जि रां बावजा बे रां बावजाखौ जोङो जि एल'केसन बेखौ जोङो एबार खेबाव बारायनानै होनांगौ। जिहेथु 13.5 कौटि थांनाय बार एल'केसनाव जोंनो होदोंमोन बिनि रांखौबो दासिमबो सरकारा दिहुननानै होआखै आरो बेफोरखौ प्रपार इउटिलाइज खालामनोबा जोंनि जि साननाय सिन्था सरसाजों जानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला रायजोनि खाथियाव थांनोबा रायजोनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ सुफुंनोबा रांनि खोब गोनांथि दङ आरो बेफोरखौ नायनानै जिहेतु राङारि जौगाथायनि थाखाय जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला खामानि मावनो गोसो बर'नि गेजेराव बिनि थाखाय बिनि रां राशिनि जि हालोद बे हालोदा मोजां जानांगोन। जों सरकारनाव दाबि दैखांनो नागिरदों बिनि राङारि जि अनसुंथाइ बियो एबार खेबाव बारायनांगौ। बिनि उनाव जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होनानै सावरायदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाया हें जानानै थानाय बायदि जाबाय। जिहेतु बिटिआरआव माखासे बर' रायजो राजाया हाबबाय, माखासे बर' रायजो राजाया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबबाय। दुखुनांथावै सनितपुर आरो बिश्वनाथआ थालांबाय। बिनिखायनो जोङो सरकारनि खाथियाव दिनै दाबि दैखांनो रायलायलायदों जे थाबैनो जि बाउन्डारि कमिसन बे कमिसननि रिपर्टखौ होनानै सरकारा जि बिटिआरनि बाउन्डारि बारायनाय सिमा बारायनाय बे बारायनायखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो बै बर' रायजो राजाफोरखौ जिखिनिया बिटिआरआव थांबाय जिखिनिया बिटिआरनि बायजोआव थालांगोन बेखिनिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमासआव सोनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ लानांगौ। बिनि उनाव जोङो दिनै खोब गोसो होनानै सावरायलायनाय मोनसे बाथ्राया जे बिटिआर एकर्डनि जायफोर दफाफोर बे दफाया माखासे मावफुंजादोंबाबो नामावल' मावफुंजानाय बायदि जानानै दङ। बेफोरखौ रायजोनो जि गोनां खामानिफोरखौ मावफुंनो हानाय रोखोमै जायाखै बेफोरखौ आबुं खालामथारनांगोन आरो बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफा बै दफाया मोगथां महर मोननांगोन आरो बेखौ मोगथां महर मोनहोनोबा जोङो गासैबो दल आफाद संगठन जयै थानांगोन आरो जयै सरकारखौ जोङो बुंनांगोन। बिनि थाखाय जों दल संगठनखौ दिनै एगजिकिउटिभ मेलनि गेजेरजों जोङो खावलायदों। जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दल आफाद संगठन ज' थानानै सरकारनाव बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नारसिननांगौ आरो सरकारखौबो जों दिनैनि मेलनि गेजेरजों खावलायनो लुगैदों जे नोंथांमोनहा थाबैनो बिटिआर जिफोर दफाफोर दङ जिहेतु बोसोरनै बारलांबाय मैयानिफ्राय बोसोरथामाव आगान होबाय बिनिखायनो बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनायनि बेबस्थाखौ लानांगौ। बे मोनसे आरो बिनि उनाव जोङो सावरायबावदों जे गभर्नमेन्टआ बिजेपि सरकारा माने बिजेपि दोलोआ थांनाय बार जि इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनाव इउबिपिअजों मोनसे डिसकासन जादोंमोन, रायलायलायनायनि गेजेरजों माखासे कमिटमेन्ट बिथांमोना होदोंमोन जोंनो। दा बे कमिटमेन्टफोरखौ बिथांमोना मावफुंनांगौ बिनि बागै जोङो दिनै सावरायलायदों। बिसेसके मख'नो गोनाङा जों बै समाव बिजेपि दोलोखौ बुंदोंमोन जे बिटिआरनि बायजोनि बर'फोरनिफ्राय अन्तत 3 जि आसामनि निगम निकाय जिफोर दङ बर्डफोर दङ बे बर्डआव 3 स्टेट लेभेलनि चेयारमेन बिटिसिनि बायजोनि बर'फोरनिफ्राय होनांगौ। बे मोनसे खोथा बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन बेखौ मावफुङाखै। बेखौ मावफुंनो थाखाय जोङो सरकारखौ नारसिननो नागिरदों दिनै। बिनि उनाव जेफोर जिल्लाफ्राव थानाय आइटिडिपि बर्ड एसटि वेलफेयार बर्ड बे बर्डखौ बिथांमोनहा जोंजों सावरायलायनायनि गेजेरजों बानायनायनि बाथ्रामोन खिन्थु जोंजों बिदि बिसेस मोजाङै सावरायलायैखौ जों दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो सरकारखौ दिनै नारसिननो नागिरदों जे एसटि वेलफेयार बर्ड
आरो ITDP बर्ड बे बर्डफ्राव जोङो UBPआ साननाय रोखोमै माखासे मानसिखौ चेयारमेनाव फज'नांगौ बे मोनसे आरो बिनि उनाव खोब गोनांथार मोनसे सिरियास मोनसे डिसकासन जों दिनै एग्जिकिउटिभआव रायलायदों बेनो जाहैबाय जे जोङो फ्राय 47 समस्तियाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्रा अबावबा बुरजा अबावबा खम 27थासो समस्तियाव खोब बुरजा बर'फ्रा BJP दोलोनि बिजाथिनो थांनाय इलेक्सनाव भट होनानै देरहाहोदों थ' ओंखायनो जोङो BJP दोलोखौ एबार जोंनिफ्राय स्पस्तयै जोङो खावलायनो लुगैदों एबा जोङो दिनै माने संगठना UBPआ रायलायलायदों जे BTCनि बायजोनि सासे बर' केन्डिडेट होनानै BJPआ जाहाथे रायजो सभानि जि जागोन एप्रिलाव जागोन इलेक्सन बे इलेक्सनाव सासे बर' बिटिआरनि बायजोनि बर' सासे बिजाथि होनानै जाहाथे MP महरै दैथायहरो बेखौ जोङो दिनै थांखि लाजावदों UBPO हिसाबै आरो बेखौ जोङो BJP दोलो आरो आसामनि गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफोरजों सावरायलायनो थाखाय थिरांथा लादों आरो खनसेबाव जितु जोङो दावहानि आगान सुरबावनांगोन होनना सानो जोङो दासिम बिदिखौ सानथ'वाखै BJP सरकारखौबो मावद्रायाखैबो होननानै जों लुगैयाखै माखासे खामानिफोरखौ बिथांमोनहा मावदों माखासे खामानि मावनाया एसे स्ल' जादों जों बेखौ बयबो गनायदों बेनिफ्राय ओंखायनो जोङो गासैबो बर'नि दल संगठनफोरखौ जोङो बुंबाय थानाया जों जिहेथु गाव गावबागावै दिनै बर'नि जि एकर्डफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांदों दिनै दुलाराय बर' फरायसाया आलदायै बुंबाय थानाय जादों जों UBPआ आलदायै बुंदों NDFBआ आलदायै बुंदों बेबायदि आलदा आलदा बुंबाय थायोबा निस्सय जोंहा प्रेसाराइजफ्रा एबा गोरोबलायनाया खम बायदि नुनानै जोंखौ हयथ' बेबायदि खालामदों ओंखायनो जोङो दिनै गासैखौबो खावलायनो लुगैदों जों जयै थानानै नारसिननांगोन BJP दोलोआ मावगोन होननानै जोङो फोथायनानै थांनाय समफ्राव जों बिथांमोनजों थादों जोंहा दासिमबो बिसास दं बिथांमोनहा मावगोन जों जुदि मोजाङै रायलायलायोबा आरो मोनसे बाथ्रा दुखुनांथाव बाथ्राया नैबे मोनसे बेखौ जोङो दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायनो लुगैदों रन्जन दैमारि वान अफ दा सिगनेटरिस बिटिआर एकर्डनि थ' बिथाङा जेलाव दङ सासे एकर्ड सिगनेटरिस हिसाबै आयेन कानुनजों जुदियो बिथाङा जोबजानानै दङ जों सानदों मा बिथांनि पके बिथांखौ गनायनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ बेखौ जोङो सरकारखौ नारसिननो दिनै जोंनि एग्जिकिउटिभ मेलाव जों रायलायदों आरो जोंनि लुगैनाय जे रन्जन दैमारिया गाबोन उदां जानांगौ उदां जायोबा जोङो ज' जाजाय बर' हारिनि थाखाय बिथाङाबो मावगोन जोंबो ज' जाजाय मावनायाव सुबिदा जागोन होननानै जों जोंनिफ्राय सानो आरो बे समाव दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुमा बेनि थारिख समखौ थि खालामनाय जादोंमोन बे कभिडनि समाव नोंथांमोना दिनै थारिखखौ फावसायबाय नामा जोङो दासिम बिदि फायसयनानै जेबो थिरांथा लायाखै जोङो कभिड प्रट'कलखौ नाया नङा नों नायदों बिनि बागैबो जों दिनै एसे सावरायलायनानै जोङो मोनसे बाथ्राखौ नायदों कभिडआ जिहेथु दाख्लै साननैसो खोब हिउज बारायदोंमोनबाबो दिनै जोङो एसे गुरै जालांनाय बायदि जोङो नुदों जिहेथु 25 तारिखआव जोंनि आखायाव दासिमबो फ्राय मास मोनसेनि खाथि खाला सम दङ जोङो सानदों मा मोजां समा फैगोन जोङो फायसयनांनाय नङा नैबेखौ जों जोंनिफ्राय सानदों बिनिखायनो जोङो दासिमहालागै जोंनि जि जथुमा बे जथुमाखौ फायसयनानै जेबो सिद्धान्त लाथ'वाखै